गुमा गोथाव हा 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 मासे मोनबावबाय बेजों हालथासे मोनबाथाय थोबायलै 100 थाखानि फानलांगोन आं बिदि हालथासे मोनबा 50 थाखाजोंनो 50 थाखा थाइसे गथाखाना गुमा गोथाव हमगासिनो गुमा गोथाव सोर जायो आं हमदों माइ हागासिनो नै 10-12 मनसो मोनबानो थोबाय आरो बारा नाङा मास मोनबा 6 माससो जाजाबानो जायो बे हालदासु माइ फानजाया हागासिनो माइया बिनिफ्राय एसे जाबाय आरो नै फिथाइ गोनां जादों एसे माइयानो एसे थैब्र'दोंना अबावबा ओरै जिङावहाय जायाखै बिनिफ्राय जालांबाय जायाखै होनब्ला खमायलाङो होनदो गाज्रि मोनो होनदो जादोंल' होननांगौ नामा हागासिनो नै दैयाबो खाथियावनोखा नै ना हमनो होनबाबो हायो ओरै फाथो सोमगासिनो दङ नै जोंहा सासे फैबावबाय हेदा नामा एसोसिएसननि लिडार होनदो बिनि लिडार बिनि निर्देश बायदि नङाला सलिया जाबाय ना लागायदो साफा खुनु खोथा गैया जोङो बिदिखौ सुखुवा मावजोबखागोन दिनै मावबाथाय मावबाय नामा मावबाय जोंनिया जिखुनु जा गुमा गोथाव मोनब्लानो जायो हाखौनो रोङा एसे दुरबल होनदों औ दे लागाव लागायनोसै औ मोनजेनबाय नै एसे 12थासो जाजेनबायदां गुमा गोथावा नै हागासिनो लुवादा थाखागोन रा दा निहोर रानाखैना एसे नांबावगौ आलि बिदि आलि जिं जिङाव थाखायो माइया हासारा नायनानै होनो रोंब्ला मोनगौमोन हासार होआखैना हासारजोंसो जाजोबसै एसेब्लाबो होथारनांगौ दा हासारखौनो होनो रोङाखसै सब आबादानो माइ दै हासार नङाब्लानो जेबो आबादखौ जानो हाला दा जेरबासे जाफैबाय माइया जेरबासे जाबायना बेनिफ्राय एसे जाबाय आरो बै जिङावहाय बैग्रि खनायावहाय मोसौआनो बेसेबा गुवार जाहोदों खादानैनि जख'सोआ जाखादों लस फारलानैयानो लस जाखादों गय लांफैग्रोदोंमोन आं नै माइ हाग्राफोर जानो नागिरनायखाय लोगोसे साहा लोंबाय आरो ओमफ्राय गय जाना फैबाय आंबो लाबोबाय नै बेखौ फिसिना माइ हादों माइ औ माइ हानायाव
माइ हाग्राफोरसो लाबोदोंलै हा जानानै थां आं दा लांगोन मोसौआ नै खाफैबायानो मालाबानो हाब मालाबानो ग्लं होलांबायलै ना होलांबाय माला मा गोथावा मोनदेराखै माब्रै आच्छा नै गालांदोंमोन आङो आच्छा बे गया जाफैग्रोदो गया थिगथार गुफुरथार सुन्दारि गुफुरथार दा मेघालय ना शिलंनिब्रा गयाला आसामनि लकेल औ मोजांलै आसामना मोनसे दंबावो हा मोनसे दंबावो गया जाबावदो मावदो दबावसो थानानै साहा लोंनोसै दखाना खाथियावलै गोसोबादि जानांगौ लोंनांगौ जानाय लोंनायजोंसो खामानि जानाया आगद जानांगौ नैबेबो खावसेया हाजासिगोन हनैबो ओरै हागासिनो दं हाजोबगोनानो होनदां दिनैहायनो माइया एसे मोजां जासाबदों बावहाय बैजोंथ' गैया हरै जिंजोंहाय ओरैहाय जादों नै नै माइयाव दंलै नै अबेहाय थांखो ओजे मोनबावलायबाय जोबनांबाय नोङो देग्लाय जोबनांबाय माबा गायनाया बुफुल जादोंलै गायजोबनांगौमोन बेखौ साफा एवनानै मोनजेनबाय नै हालथासेयानो जानोसै गुमा गोथावा हागासिनो दं बेयाव एसे गेलेमदों आलि मोनबाय औ हानोसैबो दब्लायनै दंबावो ओमफ्राय बैयावहाय जाम्फै जिङाव दं ओरैहाय नै हाजोबबाय साख्लुमाव आरामनो जिरायनोनो बैग्रि फिफां सिङाव दुन्दिया गोरलैजों बाथोन देनोसै बानलु होनानै सोर जानो मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय गुमा गोथाव दामाखौथ' मिथिखागौ गुमा गोथावनि दामा माबादि सोरनिजों बेसेबां हालथासेयाव बेसेबां लायो सोरनिजों खोन्थाहरदो ओंखाम जानो थांलाबाय आरोना माइ हाग्राफ्रा ओमफ्राय दा आंबो न'आव फैबायानो नै लोगोफोर बिदिब्ला बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय